रायजोफोर खुलुमबाय इमान बादुलु खुलुमबाय so आं दाखालि इनि मेकआप खालामदोंमोन so इदिनि आंनि मेकआप खालामगोन कारन इ बुङो जि आङो न'आव थांनो ओंखारबाथाय 2 घन्टा रेडि जायोनो so बि बुंदो कि इ आंखो 5 मिनिटावनो रेडि खालामनो हागोननो पुरा मेकआप so नायनोसै इ चेलेन्जखौ पुरा खालामनो हायो ना हाया so नोंथांमोना जुदि आंनि माने जोंनि भिडिअखौ नायनो जुदि इन्टारेस्टेड बा so नायदो 5 मिनिट कई मिनिट 5 मिनिट लागोन ना 2 मिनिट बो नांनाय नङा आं नोंखौ ओके स्टार्ट खालामसै जल्दी खालाम फार्स्टनो माखौ खालाम जाबायनो आरो नैलै लगायबायनो आरो जाबायनो आरो मा मेकआप खालामनांगौ माबोरै कोन इले माखान साफा खा आरो इले मा लगायनांगौ बुं मा किने फार्स्टनो मा होयो प्राइमार ए जाबाय मान माखासे नों दगन खानसेनो सेस खामजागोन दगन खानसे सेस खामाबा बिउटी पार्लाराव बेसां होयो एकदम माखासे 5000 6000 टाका खेबसेयावनो मेकआप खालामनायावनो आरो खेबसेयावनो होबाय आरो सेस आरो नोंनि बुस्थुखौ बेलेगनो होननानै करona भाइरास खालामनांगोन आरे 5000 6000 होबो इसनि माखासे होआ इसोरो मिथिगौ नों इसनि नों दय केक खामखाबाय दगन मा बुङो इखो प्राइमार लगायबाय आरो मा लगायनांगौ गोलैबो माजानो बाहायला मा गदै लादैमान अरे इखो लगायबा बस कन्थौबो सब बहुत हो गया तुप खामना हो तुप नांनि आखायानो तुप सब लगायजोबना हो सोरबा सेंग्राफोरा नायबाय थाबा रावबोथ' हाबा खामना मिसा-मिसि टाइम पास खालामबाय दा रायलायबाय था इदो रायलायलाय थ' माबा खामना लाबा होनद' मेकआपबो खामना हो माबानाबो हो नों परिबेख नस्त खामबाय थादो मानसिया नों मा परिबेख हाबा मेसेज हरदो नों मानसिया हाबा मेसेज नङा ना बुंदोसो आरो हाबा खामना लाबा होनदों नङाखै मेकआपबो खामना होनांगो सब खामना होनांगो थाबाय था आरामसे हाबा खामालासिनो बिन्दासनो हो गया वाह कितना ओके इबे जाबाय इबार आरो बेलेग इबार कन्सिलार फोन गावनि हिनजावखाय दान्द फोनना होनांदो जबरदस्तिनो गार्लफ्रेन्ड बाथ' फोनना होनांनाय नङामोन माला गावनो आर मोजांसिन देलायना फैगौमोन फुरियावनो तारमाने नोङो थाबायनो होनो मोनदो तारमाने थाबायनो मोनाखै बाथ्राखौसो बुंदो मुहु इखौलाय मेगन जिं bah न'आव थानायबा दा अमा बेदर मोनजागौमोन लकडाउनाव मानसिफोरा दं गिदिं जाबाय दा आरो दा एकदम गामियाव हो गया जाएगा 2 मिनिटावनो खतम आरो मा नोङो जे ओरैनो दोंबाय थायो दङ आरे माखान साफा आइब्र' खामखो ना लिपस्टिक फोनखो ना आइ शेड' फोनखो ना हाइलाइटार फोनखो दे इ जाबाय आरो दा मा फोनबावनांगो इले मा पाउडार बिलाय नै पाउडार एक्ट्रेसफोरालाय नों बुंनायालाय आंखौ तारमाने थगायदो तारमाने 10 थाखायावनो मोनो रास्तायाव आइयै आंखौ नैबे पाउडारखौ मालाय एक्ट्रेसफोरा लायोना आंखौ थगायबाय दियो 10 थाखायावनो मोनो रास्तायाव अरे आं लाबनायाव केन्टिननिफ्राय लाबदो र' यार्डलि एक्ट्रेसफोरा लाया दिसन एक्ट्रेसफोरा लानानै खिथियो र' एडभार्टाइजआव लानानै तो एक्ट्रेसफोरा बि पाउडारखौथ' लागोन बि एक्ट्रेसफोरा लानाय पाउडार होबाय दोननानै बुंदो तारमाने आं बाखालि जि फुर्तिबा आंनि एक्ट्रेसफोरा लानाय पाउडार होबाय दोननानै ए 99 नि पाउडार हिरोइनफोरा एडभार्टाइज होयो हेबली हिरोइनफोरा 90 टाका 100 टाकानि पाउडारखौ तुरि लागानि 5000 6000 10000 नि पाउडार लायो दामा गदे इने डायलॉगआव इने 10 मिनिट थांबाय इने 5 मिनिट मेकअप खालामोमोन ने और बोलो क्या लगाना है 10 मिनिट नङा दे आं दिनै 1 घन्टा दिनै रबिबार पुरा फुल्लि नांनिया एको बिन्दास अरे ओरैथ' फोनबाङाय मा गदैबा आखाइफोरा ओरै आखाइ गोदोर नों आसि थाइसेदो ओरै फुबाय मेकआप जायो आखाइ लेथ्रा जायो आंनिया मा नाम सुबाय पाउडारनि मा किनि आं एबार आइब्रो साकिनि हे मा इयो लिपस्टिक से इयो
काम धान्दा गैयै इफोरखो मिसा मिसि मा बिफोरलै इफोरखो बायनानै अदकियानो मबा थांनो हखारबाय 1 घन्टा नांगो इसोरनो साला आइब्र'आ की आकियाबा माबा जागोनबा हौवा थाखानायनिबो आरो इमानि देलायनो गोनां मा दरकार दं इसोर सोर नायनो आंनिया कालार गैया नङा आइब्र'नि आंनिया ब्राउन कालार गैया होननानै ओरै ब्लेडजों हना लाबाय थारै जिं जिं हयै हयै इनिनो फुयै फुयै लाबाय थाबा हबाय थाबाथ' हखारो र' हबाय थाबाथ' हखारो माथि लगायो साबास भेरि गुड रोंबायसन आं साकरि बाकरि मावले आं दखानखौनो हैसिगोन आङो माहांगोन नायनो खिबाय दै आं माहांगोन नायनो खिबाय कैसे माहांगोन नायनो खिबाय आङो बहुत सुंदर माहांगोन नायनो खिबाय आङो बोरेन्दो मा इयावलायसो फैनांगौ मानसिया थ' मारै नियालायसो रज'बोन ना नियाव थाया आरो ना होमबा नों नाङाबा दयनो बुंनांगौमोन नों बुंदों मेगन बुरै गैया होननानै गैयैखाय आं लगायना होदों जि बोरै होनदों नाय ओके हाँ जाबाय दे आइसादोफोर मा बिफोरलाय मिसा मिसि टाइम पास साला इखो फोनो ना इखो फोनो ना इखो फोनो ना नैयाव आं खदाय मबा थांनो हखारबा बुंबाय थायोमोन ना मिसा मिसि टाइम पास खालामबाय थायो अटके अटके इफोरखौ लगायनानै होननानै नों बुङो देलायाबा इफोर मा इसिनि इफोरखौ लानो मायबा दरकार दङ लाया मायबा जागोन लायाबा एख' जाया खिन्थु लाखानांगौ आरे उदै बुंनाय बुस्थु ला मायबा जानाय बुस्थु उदै बुंनायालाय मा खनसे जाबाय थांगारबाय गैला इयो खिन्थु इबादि थाबाय थाखायोना नाङाखै नाङाखै मा नांदोथ' मेगनफ्रानो इफोरखौनो फैलायदों आरो मा लगायबावनांगौ मा लगायबावनांगौ नाङाखैनोखा बियो इखौ मोजां खियो मेगन अरे बहुत हो गया बहुत सुंदर दो आं बेसा रोंगो रबिबार दखान लिनसै रास्तायाव जनिसै इयावलाय मानो इनो गोनां जादोंनो होआबालाय नोंसोर लगायनो होदो नै इखिनावसो नांगोना नै इखिनावसो बिखिनाव इनो गोनां जाबाय आरे इखिनाव काजल लगायग्रो दा गोसोम बरिया होनदो नायजोन खेबसे नों मागोनि मेकआप खालामदो नों सिम्पल मेकआप खालामदो ना एकदम माने मस्त एकदम मोददांनाय खालामदो आङो सिम्पल नङा नोङो जिमानखिनि बुस्थु लादो इखो फेल'नि दोनना आरो सबखौबो लगाया आरो एकदम फैसा होनानै बायदो आरो ओरैनो गारना दोननो बायद' लाजोबदो एकदम सादोसा जेराव मोनसे कालार नांगौ 10टा कालार लगायना ला वाव बहुत लाजवाब दो आपेल गदि जरूर जाबाय एबार दे एबार हलायबोन एबार ब्लासार नियो माका नियो हलायाव এটা মস্ত গজ্জা নাইনি ইকিরাবো নালে নাইয়াবো নাইয়াও মো 누가 양아지 뭐라 한다는 거니 이놈은 आं मायबा रोंगोन दा औवाखौनो रोंगोन ना क'खौनो रोंगो आं मेकआपनि नों सोंना लानांगोन ना नों इखोनथ' नों बुंबाय थाना नों बुंबायाबा आं लगायबायाखा आं दा सोलोंदोसो एलपि स्कुलाव दङ आं दा दे एलपि स्कुलाव दिनै एलपिआव गाबोन इदिनो हलाय बेलेग खालामजोबबाय मानसिया र' इथिखौ कमान खालामनांगोन ना सबिया किन्तु दा बरिया किदों राइकिनिग्रे खालामनाबो बरिया आंनो राइकिनिग्रे खालामनाबो बरिया आरो आं लिपस्टिक होनि एबार इबे मोननै दङ मोनसे वासी बा हाथाय माने जाबाय हाथाय थोरि फोनगोन आं हाथायलाय मानो फोननो गुस्थियाव फोनदो र' गुस्थियाव फोनदो दे फोननायदो र' जायाखै
खेबसे नाय नायनो गिबाय आङो मानो गिलाया नोङो बरिया फोनदों बरिया र' खुगाखौ एमान गुवार खालामना होबाय मगो थाखाय नायलाय बिदि माइ बिलाय बोरै दा बे पासा बोसोरनि खुगाया गुवार नङा आरो दा हिनजावफोरनि खुगाया गुवारथ' जायो र' एक्ट्रिसफोरनि मालाय एक्ट्रिसनियानो गुवारबा नोंबो गुवार खालामना ला एक्ट्रिसनि खुगाया गुवारबा मालाय गोदोर गोदोरसो आच्छा बेरो गिदिर बेरोसो होमबा नोंबो इन्जेक्सन लानानै गिदिर खालामना ला र' फैसा रां फैसा रां इनि उनाव नों बेमार जाबाथाय सोर नायगोन खालाम बहुत सुंदर लाजवाब देखा इतना जानता है और सरवा सरवा डेलाइन लोग जो फाई थी मेकअप फ्री बीमा फ्री हो ना फ्री नौ थे ना पैसा ला वाव दा कितना बढ़िया है या भगवान मजा आता यार मेगननि हेनि आरो इबार रयखौ मुहि मेगननि ओरै बिसि बरिया बिलाय बेटार आरो हा बिसिंनालाय मा बिलाय ओमफ्राय सिङाव लाया आरो नायनि सिंनि हुगारनायनि बहुत बढ़िया होनदो ना बढ़िया होनदो बहुत सुंदर अरे गोदान मडेल र गोदान गोदान आजिखालि न'खौ मेचिन्सफोरखौ हाफ्लंनानै गानो मादिबा मेगनाव नों लाबा नोंखौ नाया जानो हागौ दा खिन्थु सोर काट्रिना काइफआ दानो लानानै अखारसन बेसेबां मानसि नायगोन बेखौ दानो आरो बेसेबां मानसि फल' खालामगोन इगिरि लाना मोनसे गोदान डिजाइन बेयो वाव बरिया होनदो मेगनखौ बेसेबां गोजानाव गारना फैदों नंगौ नंगौ नोङो मेकअप चैलेंज मेरे साथ चैलेंज किया था देखो मैं कितना अच्छा मेकअप कराया आंदो चैलेंज नांदोंमोन ना किमान बरिया रावबो बिउटि सियानाबो इसनि मोजां खालामनाया आंनि मेगनफोरनिबो र' ओरै खालाम मिसिब देखो अभी मिसा सुन्दरी फैदो नै बरिया होनदो दे नै हाथाय मानि आनजना इसिनि लिपस्टिकआनो या लिपस्टिक ना माथा हाथायनि कालारखौनो फोनखादो र' दै सुना फै आं खुगा सुना फैबाय नङाबा आंखौ दिनै लिपस्टिकखौनो जागोन ना बुथारसिगौमोन इयो जाहोआखै आं एक्चुअलि गोदान मडेल खालामदों लिपस्टिकआ नै खोना खोना फै नों लिपस्टिकआ मानो फोननावनो खुगायावबो इयाव लगायनांगोलै लगायनानै हाथायावबो लगायनांगौ आजिखालि नुदों गारियाबो बेलेग बेलेग गोजाबा गोजा फाइलाया गोजानि गेजेराव गुफुर स्टिकार लगायनाय दा हाथायाव गुफुरल' थाबा मा जानो बाययाव फोनना नांगोन ना बेलेग कालार इमान सुन्दर नुदोंमोन थै माखौबा सुना फैदो मा दा आरो माबायदि दंबावो पाउदार होबाय साबास लिपस्टिकनि सायाव पाउदार लगायबा लिपस्टिकआ रानना थायोलै होमबानिया प्रब्लेम जालि आरो नोङो सालायदो बोरै सालाबाबो इखौ गाल्लाव ना गुसुं होननांगौ गाखरना आंनि मथे गोनां मा होननाय दिसो नोङो इखो माथायाव होगो र' खाफालाव मा होननाय दिखौनो बुङा माने जाययावसो होयो आरो इखो गाल्लावाव बोराय दिनै मु लायो होनबालाय बिखौ नैयाव होगो र' नैयाव दे मा दे गल जानांगोन शाबाश बहुत सुंदर माबा मिनि गाड़ी मान सुंदर जादों रावबो मिनि नङा नों बहुत सुंदर सिंदिं आसादिसो अरे इया दानिया नायदो खैना गोदान गोदि नुखाबाय दा जि बरिया
बोरिया लाइसि खसाखि नैलि मोजां नुमारदो खामा हमलाय थेवबो बिसा खामा माहांगोन आं पाल्ला सिगिरि मोनदों माहांगोन बहुत बढ़िया जाबाय बहुत बढ़िया मोजां नांबा पाक्का लाइक खालाम भाइफोर आरो मोजां नाङाबा डिसलाइक नारि आसि मोनसे थुना होबानो जाबाय बेनि उनाव जाय गोदान नायदो फार्स्ट नायदो साबस्क्राइब होननाय चेनेल दङ मोनसे साबस्क्राइबआव थुनानै खाथियाव आरो घन्टि दङ बेल टिं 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 दामग्रा इयावबो थुनाव बेल घन्टियाव थुबा थारमाने नेक्स्ट टाइमाव नटिफिकेसना गावनो गाव थाङोलै नलेबा जों गोदान भिडिअ आपल'ड खालामबा बेल थुआबा थांनाय नङा मिस जागोन गेजेर एगोदै भिडिअ होगोन आं सिख्लाफोरनि कारने आरो न'आव थानानै सिख्लाफोरनि कारनेल' नङा हिन्जावफोरनि कारने न'आव थाना हौवादो माबादै देलाय जानांगो बिनि बिखय सब होगोन गेजेर जि गोसोआव फैयो जेखौ गाहाम नाङो थेंक इउ जाबाय माहां खेबसे खिथि